नज़ारा देखो भाई, नज़ारा देखो। नेहरू पार्क है ये, गुवाहाटी का। सही जाबाय माथो गोलाव गोलाव लानाङा। इतने ब्यूटी है। मालाय सेंग्रा सिख्लाफोर जिरायनानै जग्रा सिदाबो नै, जग्रा सिदाबो मैदेर दंलायबावोसो। भिडिअखौ उनाव खालामबाय थालै जाबाय। थाबायथिंबाय दं दा जोङो सानदुं गोसायाव। APJ Abdul Kalam. APJ Abdul Kalam होनदो। This is my friend Topgan दैमारी। सिसो होनबाय नों आंखौ फाग्ला। ये देखो भाई, ये देखो कितना अच्छा है। बहुत सारा ये है। देखो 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 भाई, ग्रीन ग्रीन है। समथिंग समथिंग पूरा ग्रीन एरिया है यार। तुम लोग भी आ जाओ नेहरू पार्क में किधर। तुम लोग भी आए किधर बा वीडियो टे साइन था मैं लोकेशन दे दिया आमानन्द टेम्पल है। जना दं बेयाव, जना दं। खौसेथि, नैबेबो खौसेथि। नैबे मामोनथाय आं मिथिलाय नंला बेफोर। नैबेबो मोनसे अन्थाइ, मोजां मोजां सावगारि दं। नैबे जाहैबाय वो देखो भाई, मोसानाय बे मोनसे एसामिस हारिनि मोनो। ये बॉर्डर लोग का है बागुरुम्बा। ये है बागुरुम्बा, ये है बिहू डांस। देखो बता नहीं ये क्या है। ये तो ग्रीन है कागज। हाँ ये तो है जंत्रा बज रहा है, जंत्रा। वो भी है साइके बागानी की। गोजौखै थांगोन नामा? गोजौखै थांदों, गोजौखै। फै नोंथांमोना फै मालाबाफोर बेरायनो। Singku. Negatif guys nalo ba? ओंखारलायगासिनो ओंखारलांगासिनो। नैबे चार्चमोन गिर्जा। दहाय हाबलांदोंमोन जों बेयावनो। टिकेटखौ माने टिकेट माबाखौ नागिरना मोनाखैमोन, टिकेट सेन्टारखौ। बेबो प्लेस मोनसे बिनिनो बाहागो। पार्किं एरिया जाबायलै आगोलाव गिदिंदों। बाय बाय फ्रेंड्स, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।